नों मेट्रिक फेल जादोंब्लाबो, नों हायार सेकेण्डारि फेल जादोंब्लाबो, नंगौ नोङो गिदिर अफिसार जानो हाला, नोङो डाक्टार इन्जिनियार जानो हाला। सासे मेट्रिक फेल खालामग्रा मानसिया, सासे हायार सेकेण्डारि फेल खालामग्रा मानसिया माहाजोन जानो हायो, कर'रपति जानो हायो, गिदिर गिदिर बिल्डिं लुनो हायो, दामि दामि गारि बायनो हायो, दामि दामि आइफन बायनो हायो, मोजां न'खर संसार जानो हायो, दोहोनि जानो हायो। ओंखायनो जिउआव थांना थानो थाखाय लेखा फरायनायाल' खामानि नङा। खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बराय हरबावनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, ओइच एस आनजादनि फिथाइखौथ' दाख्लैबावै फोसावबाय, नङा होमबा? आंना भिडिअ लाबोनाया एसे लेट जाबाय। जाय जाय बिथांमोना ओइच एस आनजादाव मोजां मार्क मोननो हादों, बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। जाय जाय बिथांमोना पास जाबाबो मोजां मार्क मोननो हादिया आरो जाय जाय बिथांमोना फेल जाबाय, नोंथांमोना जेबो दुखु जानाङा। जाय जाय मोजां मार्क मोनाबाबो पास जादों, बिथांमोना एडमिसन लगायनानै फरायलांबानो जाबाय आरो नेक्स्ट आनजादफोराव माने मोजां मार्क लाखिनो नाजाबानो जाबाय। आरो जाय जाय बिथांमोना फेल जादों, बिथांमोना गोसोखौ दुरबल खालामनो नाङा। नोंथांमोना फिन खनसेबाव आनजादखौ होनायफिन आरोना। आरो आनजादखौ होनायफिननानै मोजां मार्क लाखिनानै माने पास खालामनो नाजा। लोगोफोर, आं दाख्लैबावैसो कबिन बर' आदानि मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना। नोंथांमोना जाय जाय नायाखै, अननानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय। आरो आं दाबो बिनिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना। भिडिअखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों आरोना। बेनिखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। होमबा लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रोदो। नों मेट्रिक फेल जादोंब्लाबो, नों हायार सेकेण्डारि फेल जादोंब्लाबो, नंगौ नोङो गिदिर अफिसार जानो हाला, नोङो डाक्टार इन्जिनियार जानो हाला, नाथाय नोङो सानसे खामानि मावनानै कर'रपति जानो हायो, दामि दामि गारि बायग्लुंनो हायो, मोजां न'खर संसार दानो हायो। मेट्रिक फेल जाब्लानो, हायार सेकेण्डारि फेल जाब्लानो, हायार सेकेण्डारि फेल जाब्लानो गावनि जिबनानो दंस' जाजोब्बाय, बरबाद जाजोब्बाय। बे उजियावहाय आङो रुजु रुमु रायजो मोनजानाय नंलिया, गासै नुनाय सिमांफोरा दैयाव थांजोब्बाय होननानै सोरबा नारभास जादों नामा? सोरबा मेट्रिक फेल जानायनि थाखाय, हायार सेकेण्डारि फेल जानायनि थाखाय गावखौनो बे थांखिखौ लादों नामा जे बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय गोमोरलांसै? जुदि बिदि सानदोंब्ला, बेबायदि नेहाथ थांखिखौ लादोंब्ला, नोंथांमोना बे थांखिनिफ्राय दोरोदनानै था आरो बे थांखिखौ माब्लाबाबो सुजुनाङा। दिनै हायार सेकेण्डारिनि रिजाल्ट होदों। जायफ्रानोखि मोजां टप रिजाल्ट खालामबाय, लेटार लानानै फार्स्ट डिभिजन थांबाय, डिस्टिंसन मारिबाय, बिथांमोनखौ समाज सिबियारि मानसिफ्रा, गामिनि गिदिर गोलाव मानसिफ्रा, फोरोंगुरुफ्रा बिथांमोनखौ आखायाव गांफा गांफा आर'नाइ लानानै बरायनो थांदों, मिथाइ जादों, रंजानायनि बम गावदों, रंजानायनि बाना जादों आरो फेसबुकआव, ससियेल मिडियायावहाय ब्ला ब्ला सावगारि आपल'ड खालामदों। मोजां बाथ्रा। नाथाय जाय फेल जानानै रुखु रुखु गाबनानै, मेगन मोदै बोहैनानै जाय गोदाव सोराव जानानै दं, नाथाय बेबायदि मानसिखौ खबर लानो थाङा। मानोना बे जुगा बादायनायनि जुग। सोर खबर लानो फेल जानाय मानसिखौ? जेब्लाबो जौगानाय, जाय माने कम्पिटिसनाव कम्पिट खालामनो हादों, बेखौसो बरायगोन, बेनि न'आवसो मेथाइ जानो थांगोन, बेनि न'आवसो बम गावनो थांगोन आरो बेबायदि मानसिखौसो समाजा, गोरों गोरा गुनि गियानि मानसिफ्रा बाख्नायगोन, साबायखर बावगोन, बरायगोन आरो बिथांनि थाखाय मोजां मोजां बाथ्रा बुंगोन, कन्टेन्ट बानायगोन। नाथाय गोसोआव लाखि, जाय मेट्रिक फेल खालामदों, हायार सेकेण्डारि फेल खालामदों, नोंथांमोना खेबसे खेबनैल' फेल खालामदोंब्ला आरो फैबाय थानाय समाव ट्राइ खालाम, ट्राइ खालाम। जेब्लासिम बैसोआ दङ, अब्लासिम नोंथांमोना आरोबाव गावनि मेलेमजों जुजि, खस्थ' खालाम। नाजाबाव ना। जायफ्रा मेट्रिक फेल खालामबाय, जायफ्रा हायार सेकेण्डारि फेल खालामबाय, आं नोंथांमोनखौनो थांखिनानै बुंदों। मिज'रामाव सासे 47 बोसोरनि सासे मिज' महिलाया जिबनाव 18 बार मेट्रिक आनजाद लिरदों आरो बिथाङा सासे संसार जाबाय थानाय सासे महिला। बिथाङा गासै सातजोन गथ'फोर दङ। सातजोन गथ'नि बिमाया 18 बार, जिबनाव 18 बार मेट्रिक लिरनानै पास खालामबाय। अब्ला बेबायदि आइजोआ नाजाथाबनानै रिजाल्ट उथ्रिसारनो हायोबा, अब्ला खेबसे खेबनै फेल जानाय जोंनि अनजालु फरायसा फरायसुलिफ्रा मानो हाया? निस्सय हागोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंबावनो सानदों। जायफ्रानोखि मेट्रिक फेल जाबाय, हायार सेकेण्डारि फेल जानानै फरायनो गोसो गैखाथारा, नोंथांमोना सानदों नामा गावनि जिबना दंस' जाजोब्बाय, बरबाद जाजोब्बाय होननानै? सासे मेट्रिक फेल खालामग्राया, सासे हायार सेकेण्डारि फेल खालामग्राया जिबनाव लेखा फरायनानै गिदिर साख्रि लानो हाया जानो हागौ, गिदिर अफिसार जानो हाया जानो हागौ, सासे डक्टर, सासे इन्जिनियार जानो हाया जानो हागौ, नाथाय माहाजोनखौथ' जानो हायो। जिबनाव दुनियावहाय जेसेबां गिदिर गिदिर माहाजोन जादों, बिथांमोना गासैबो गिदिर गिदिर फरायनाय नंजोबा। मेट्रिकआव गोबां खेब फेल जानानै गावनि मेहनतजों खस्थ' खालामनानै, दिमाग लागायनानै बिजनेस खालामनानै दिनै वर्ल्डखौनो, बुहुमखौनो बिथांमोना दखल खालामनो हादों। दिनै सासे मेट्रिक फेल खालामग्रा मानसिया, सासे हायार सेकेण्डारि फेल खालामग्रा मानसिया माहाजोन जानो हायो, कर'रपति जानो हायो, गिदिर गिदिर बिल्डिं लुनो हायो, दामि दामि गारि बायनो हायो, दामि दामि आइफन बायनो हायो, मोजां न'खर संसार जानो हायो, दोहोनि जानो हायो। ओंखायनो जिउआव थांना थानो थाखाय लेखा फरायनायाल' खामानि नङा। लेखा फरायनानै जायफोरा साक्सेस जानो हायाखै, गुबुन खामानि मावनानै जिउआव जाफुंसार सुबुं जानो हायो। फरायसा फरायसुलिफोर, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। जायफ्रानोखि मेट्रिक फेल जाबाय, हायार सेकेण्डारि फेल जाबाय, फरायनो गोसो गैबावला, नोंथांमोना गावनि न'खर दानायनि, रां रुफा आरजिनायनि, खामायनायनि खामानि सायख'नानै ला। दुनियावहाय थांना थानो थाखाय हाजार हाजार बाय हाजार लामाफोर दङ। नोंथाङा माबे मोनसेखौ सायख'ना लायो, बे नोंथांनि सायावसो सोनारगोन। ओंखायनो गोसो बायनाङा। जिउआव फरायनानै अफिसार, डाक्टर, इन्जिनियार जानो हायाब्लाबो खम फरायनानैब्लाबो माहाजोन जानो हायो, दोहोनि सुबुं जानो हायो, गावखौ बे बुहुमाव सिनायथि होनो हायो। दा बेखिनियानो, फरायसा फरायसुलि नोंथांमोन, गोसोआव लाखि। होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांजोब्बाय, नङा होमबा? बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना माबायदि मोनदों, अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोननि न'खराव सोरबा आनजाद होनानै फेल जादोंबा, बे भिडिअखौ बिथांनो, फेल जागिरि बिथांनो माने शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बिथाङा गोसोखौ दुरबल खालामालासिनो फिन खनसेबाव आनजाद होफिननानै मोजां मार्क लाखिनो नाजायो, पास खालामनो नाजायो। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। लोगोफोर, गोजोन्थों।